tini phaisu paija mo parangke 5 kilo khatsang kami samnutu thalsura road ningjago ani samnu tv channel ni bisingte jara naitonero nana जों सिनि ओ धलाई डिस्ट्रिक्ट सिङा खबजाक सिनि 49 सामनु मानगोनां सम्बुलाल चाकमा एमएलए नि विधानसभा केन्द्रको बांमा सिनि आयां पूर्व गोविंदबारी पश्चिम गोविंदबारी नातमुनु राजदर मालदर गोबांमा मेजेस्टर गोबांमा जागा दं महाय जागारो गोबांमा सिं सिनि बरु जे दंनाय मासिया मानोया बिग्रा क्लाय दंनाय रनो मोबाइल नि बिसिंतै सामनु टिभि यूट्यूब नि बिसिंतै ननो फुनन बागै जों आरो तिनि फाइसु पाइजा जों ताबो काउ सालायनाय खरुसा ताकुबाय ब एमन अवस्थाखौ दङ जे काम तिनि थांनाय बयनर काम लाखैका एकदिन 200 बामां 300 बामां आरो गेरेट बो कम 200 रुपया कामाखै साहाओ ओ 200 बायबरा माइरं पाइनाय सों पाइनाय गांसा फान्डर हिसाब पाइनाय आजबेने सालाय तुंजागो ब्र इनके जों बर सिंते खनाना लिनाय आं बरनो सोंनाय नरो ताबो बाहाय के सालाय तुं ताबो बाहाय के सालाय तरि जों माताबो बुनियावरा साहान सानो कागे 100 बामा 200 बामा बाहाय माइरं सा गांसा सों सब सापायो आबा के सालाय माथुं बुनियावरा फियान फिया आबा के सालाय माथुं आखै नुबो अबस्था से नायनाय दि आनि नुनो से इनके नु मो स्पाता रने पुबे पारानि ब्रो जत क्या कानि बासा माया नांगे तांग माया नांगे 3 रो पाइए तांग जान 3 रो पाइए इनके नो इनकाम खैनाय स्पातुं आय काम खैनाय जों खाइमाबो जों खाइनियाबो जों सिनि देहन से नायनाय रादे सिनि अबस्था बर देह इनके तबो अनेक बनि साबो रुगि तुंगो खामु फुले जानाय दि आयां बिहिगना मसाइनबो या साजाया नाय दि मसाइनि यावबो एकदम जों हाय सुजाखे महायके रोंनिया हायकेउ तुंगो याव बिउ सेकुल याव रु काहांके बुया ओ आसन बिसिदेब्रा कोनो मते कष्ट मस्त खाये साहा सागो साहा सायाके उबासके तुंतिके ब्र दिन काटाये के नरा तबो जे सामनु टिभि चैनल बिसिंते जारा नायतुने रनो जेकुनो इनजि संस्था अंथे एमएलए मिनिस्टार एमडीसी जेकुनो ब्रो सुबानाय तुखाय केनो माहि सानाय ब्र न सुबानाय साने जोंने सुबा आबके सुबा जाके सुबा हे काहां मासा जानाय फाले माइया नांगै जोंने आबो जाखैबो जोंलाय आबो जासनाय जोंने माइया नांगै जे सुबानाय ब्रो बसे फां हा जोंने सुबानाय ब्रो हायो जोंने जदि से आबके जों खुपा खुनु जेकुनो ब्रो केहासर फायो न मु अवस्था रन फायो तिनि जों फाइति के न फाइ संफै जरो दु के हो संफैने क्रो माय बाउ मासिया मानु याव आ बं जाका क्रो आ बखैनो जाका क्या कैने माया नंगे फियानि फातने जा जाके मा पारानि बुरो हाय न माइरं सेहा बसेहा जानो बसे हा जानो खै चा दं जा फाले असबै त न पुयाबले हे ओ पुया फाले खै जा मसनि साउ जुरो से जा जा मने बिसेनि माइरं रुंदु से नायने रादि माइरं रुंदु बुसा सारेनि बाना आद्रा सारे जेव के चाबा तो ओ बस्ता से हाया पारान ग्रुप क्या कैने मा बे छु छु संनाय हो या कं से मंग जा या खा ब फैनाय दो के तबो जदि से जेकुनो ब्रो न सुबाय तुंखायके नुफा तांर खायके रांफार खायके जेकुनो सुबा खायके न उब्रत मा हिवो सुनाय माय बाउ रे बा नि जिनि आमा बाउ आ नि जिनि बाउ आ साइलेन जों छिउ जोंना हायके खैयो मा फासे जगो सिलाय बना ओ हायके मा फान जों मा फाला हायके खैला मुया हायके नानि संनाय नि रि करैना जे आसरो करो मा बाय पाइ जों मा बाय पाइ जों मा बाय पाइ खां माइसे माइया हिंका अबास्ता का बुइले त बुसु फैकांके काहां करके हासि खुसि केरि का सालायनो नलाय माखै फुङै जानाय मा मा जामो थानो माया नांने ब्रु कैबो थानो माया नांगे जाखैबो आखैबो मा फां हा मा संजाला मा गंजाला मा जाला बुयापा हाया कले सिलाय मा बाय पाइ कानन मा बाय आबनि फियान फिया से आबो कै जुरा चा मानो जुरा मिया देखो से ना आखै बुइ पारान ब्रु के हाकाइने माया नांगे ब फिया ब फाटने र चार केबो माथा जाला हाया केबो अबस्था से हाय मा बायदि पाइ कानन मा बायदि पाइ ओ हाय बा हाय के उं जा आने साबो ओ हाय बा बना स्नांला र मिया ओ हाय बा अबस्था थं आने या थिया मैया नुवा चाट नै करबे बना
Cerai ta kai bu abu kai bu kai Lepas ya. tang khama tung Bo hai jaga, bai. yang punya harga hajar tiga khama tung Bini de jaga. ho. Ani sana senang laram ya kau jaga nok tung jaga. Tahu hal sakman pojang jalan pelik. Nak mungkin bobo jalia sungguh. Din de ho se nai nei di to. Ni ada.